हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै गोदान भिडिअआनो जाहैबाय फ्रि फायाराव दिनैनि थाखाय माखासे मिशन कमप्लिट खालामनो होदों। जोङो बे मिशनखौ कमप्लिट खालामोब्ला जोङो मा मोनगोन आरो जोङो माबायदियै जोङो बे मिशनखौ कमप्लिट खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआव जोङो फारियै फारसेनिफ्राय सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय, जाहाथे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिनानै नोंथांमोना बे मिशनखौ थाबैनो कमप्लिट खालामनो हायो आरो बे मिशनाव माखासे रिवार्ड होनायफोरखौ जोङो क्लेम खालामना लानो हायो। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो सुरु खालामदिनि। भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुबैदि नोंथांमोना आंनि फायार बड' इनफ' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो साइडआव थानाय अल नटिफिकेसनखौबो अलाव थुनानै लाब्लानो जाबाय, जाहाथे आङो नोंथांमोननि थाखाय माखासे गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ सुरु खालामदिनि। जोङो दिनैनि दिनाव गेमखौ अपेन खालामना नायोबा दिनैनि 1 तारिख सेप्तेम्बर जोङो इलाइट पासबो गोदान फैदों। जोङो नै इलाइट पासआवबो जोङो माखासे गोदान रिवार्डफोर होनाय दङ। इलाइट पास खालामोबा जोङो बेफोरखौ लानो हागोन आरो जोङो मोनगोन। बे इलाइट पासनि रिवार्डआव मा दङ नायग्रोदो। जोङो गारिनि स्किन दङ, गान स्किन दङ आरो बिदिनो गोबां स्किनफोर दङ। जोङो नायलांबाय थादो। पेमेलनि ड्रेस दङ। पेमेलनि ड्रेसाबो बहुत मोजां। नायबानो जाबाय माबायदि नुदों आरो मास्कखौ नायनो। जोङो मास्कखौ नायोबा जोङो बहुत अपि नुयो, मोजां समायनाथार। आरो बेजों लोगोसेनो सार्भर दङ। सार्भरनि उनाव जोङो बेयाव ग्रेनेड दङ। ग्रेनेडाबो बहुत मोजां स्किना। बिनि उनाव सार्भरनि उनाव बेकपेक दङ। जोङो बे बेकपेकआबो बहुत मोजां। लेभेल 1 आव बेबायदि नुगोन, लेभेल 2 आव बेबायदि, लेभेल 3 आव बेबायदि नुनो मोनगोन। आरो लास्टआव दङ मेलनि ड्रेस। जोङो बेबो बहुत मोजां। नायबानो जाबाय जों माबायदि अपि नुयो। जोङो गस्लाखौ नाय माबायदि, आरो जुथा, खानायनि स्किन आरो मास्कआबो बहुत अपि। आरो दिनैनि दिनाव मिशन कमप्लिट खालामोबा जोङो माबायदि मोननो हागोन। जोङो बेयाव सिलाय स्किन मोननो हागोन मोनसे, बे दैलि मिशन बेट्सनि। जोङो बे बेट्सखौ माबायदि कमप्लिट खालामनांगोन, जोङो बेसेबां कमप्लिट खालामोब्ला जोङो बे सिलाय स्किनखौ मोननो हागोन। बिदिब्ला फैदो नायनि। जोङो फार्स्टआव दं फ्रि फायार फर 10 मिनिट। जोङो बेयाव पेड मोननो हागोन आरो मेक इनटु दा टप 10 इन सोल' मुड 1 टाइम्स इन क्लासिक मुड। जोङो क्लासिक मुडआव माबायोबा टकेन मोननो हागोन, रेड टकेन। आरो प्ले फ्रि फायार फर 40 मिनिट। जोङो 40 मिनिटल' गेलेनांगौ। जोङो नैबे सिलाय स्किनखौ लानो हागोन फ्रियावनो। आरो बेजों लोगोसे दङ बक्स दङ। बेबायदिनो नोंथांमोना दिनैनि थाखायल' बेयो दैलि बेट्स मिशन। जोङो बे दैलि बेट्स मिशनखौ जोङो थाबैनो कमप्लिट खालामबानो जाबाय। दिनैनि दिनाव जोङो कमप्लिट खालामबा जोङो सिलाय स्किनखौ मोननो हागोन। जोङो नै माबायदि नाङो नायबानो जाबाय। सिलाय स्किनखौ बरिया अपि नुयो। जोङो देखायनोसै माबायदि नाङो, नायबानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि थुलुंगायावनो आंबो एसे जौगालांनो हायो। बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। जय हिन्द, जय भारत, बाय बाय।